ओरैबायदि रंजानांगौ माने जाहाथे गावनि रंजानायाव बा जोंनि रंजानायाव मालाया दुखु मोननाङा प्रडिउसार बा डाइरेक्टरा साननांगोन जे मानसिया मिसुर नंगौना नङा हौवाबाबो हिनजावबाबो आरो बे मानसिया बेनि थाखाय जग्यता दंना गैया बुङाखै जे लेखा रोङिया एक्ट्रेस जानो मोना आं बेखौ बुङाखै लेखा रोङिया एक्टर जानो मोना आं बेखौ बुङाखै खिन्थु मिउजिक भिडिअ बानायनानै शर्ट मुभि बानायनानै एक्टरानो जा एक्ट्रेसानो जा माबा मोनसे रलावनो जा बिथांमोना जाहाथे गावसोर मुभि खालामदों होननानै जेनेबा न'खरखौ बावनाय बिमा बिफाखौ हेल्प खालामनो बावनाय जाहाथे बिदिखौ खालामनो नाङा आं दा एसे फरायनायाव गोसो होफिनसै माने मोननैखौबो समान जेनेबा जोंबो गोलैयो गिबि गिबियावनो बयनिसिमबो नायगिरि साफ्रोमनिसिमबो आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिग्रोबाय दा दिनै आंनि खाथियावहाय दङ जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसानि गाहाय नेहाथारि हालब्रि बर' आदाया आंनि साखाथियाव दङ दा बिथांनिफ्राय आङो माखासे थुलुंगाथाव बाथ्रा आं दिनै मिथिनो लुबैबाय मानोना दिनै आदायाबो बुंनो थाङोबा बर' सावथुननि सासे एक्टर बर' हारिमुआवहाय खोब मोनसे एक्टिभ बिबान लानानै मावगासिनो दङ दा गिबिथाराव आदा बिटिआरखौ स्टुडिअ इउटुब चेनेलाव आदाखौसो आंबो बरायनो नागिरबाय गोसोआव खुलुमग्रोबाय दा बिनिफ्राय फार्स्टआव आं आदानि इन्ट्रडाक्सनखौ माने मिथिनो लुबैग्रोबाय खुलुमबाय बिटिआर इनफरमेसन स्टुडिअ बिथांमोननिसिम आरो बिटिआर इनफरमेसन स्टुडिअ इउटुब चेनेलखौ नायग्रा बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय आंनि मुङा हालब्रि बर' आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बिसानि जेनेरेल सेक्रेटारि दा आदाया माब्लानिफ्राय बर' सावथुन मुलुगावहाय आगान होजेनामोन आङो बर' सावथुन मुलुगाव आगान होजेननाय होननानै बुङोबा 2017निफ्रायनो जादों 2017निफ्राय आङो बर' सावथुन मुलुगाव आगान होजेनदों आरो खिन्थु आङो बर' सावथुन मुलुगाव इसेबां इन्टारेस्ट गैयामोन आरो बे थेवबो बोरैबा माने जाथिनि सेन्टिमेन्ट गोनांखाय फैफ्लांबाय आरो फैनाय जाबाय आरो नों आदाया खुद नोंनो गोसो जानानै फैदों ना सोरनिबा थुलुंगानायावहाय सोरजोंबा रायलायनानै बे खामानिखौ मावनो आंबोदों एक्सुवेलि बावहाय मोनसे फिसा सल'बाथा दं सल'बाथाया जाहैबाय 2017 औ बे समाव माने आंहा ओरैनोबाबो बर' सावथुन मुलुगाव खुनु इन्टारेस्ट गैखायामोन माने आं थोंजोङै बुङोब्ला एसे सोरबा दुखुबो मोननो हागौ आङो बर'नि मिउजिक भिडिअ होन एलबाम होन सिनेमा होन आं नायखाथारामोन माने आं सेटिसफाइ नङामोन आरो मानो सेटिसफाइ नङामोन बे आंनि पार्सनेल मेटार खिन्थु आं बर' सिनेमाखौ गाज्रि मोनो आं बेखौ होनाखै बा बर' मिउजिक भिडिअफोरखौ आं गाज्रि मोनो आं बेखौ होनाखै खिन्थु आं नायामोन आरो सेटिसफाइ नङामोन आं गाव सेल्फ सेटिसफेक्सनखौ आं मोनामोन आरो बेखायनो आंहा बर' सावथुन मुलुगाव इन्टारेस्ट गैयामोन खिन्थु बेवहाय फैनायनि मोनसे फिसा जाहोन दं फिसा जाहोना जाहैबाय बै समाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनो मोनसे बिबान हरदोंमोन बर' सिने एवार्ड फेस्टिभेलखौ खुंनो थाखाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनसे बिबान हरनाय जादोंमोन आरो सेन्ट्रेलनिफ्राय बे समाव आङो बर' सावथुन मुलुगावबो गैया आरो बिबानावबो गैया माने बाहेरा माखासे मानसिफ्रा बिदिनो रायलायगासिनो दंमोन आरो ओमफ्राय बे समाव आङो बे खोदोमथलायाव बाजार खालामगासिनो दंमोन आरो आं ओमफ्राय बावहाय बे रिलेन्द्र बिथाङा नेपाल टु बड'लेण्डनिमोन नामा गावबो दंमोन नेपाल टु बड'लेण्डआव रिलेन्द्र बिथाङा माने जोंनि जोंदाव बड'सा सार ओमफ्राय जोंनि मन्जिल ब्रह्म सार दानि बिसानि एडभाइजार बिथांमोनजों बे माबानिनो एवार्डनि सोमोन्दैबो रायलायदों आरो गोदान बडि दानांगौनि सोमोन्दैबो रायलायदों आरो माने बोरैहाय मोजां डाइरेक्सनाव लानानै थांनो हागोन बर' फिल्म इन्डास्ट्रिखौ बिनि सोमोन्दै बिसोरो रायलायबाय दंमोन ओमफ्राय बे समाव जोंनि जोंदाव बड'सा सार आरो मन्जिल सार बिथांमोना आंखौ सिनायामोन दै बावहाय सिनायनायनि मादाव दंमोन रिलेन्द्र बिथाङा औ दा
बिथाङा आंखौ बोरैबा आं बाजार खालामबाय थानाय समाव नुहरसनदों बिसोरो जे जायगायाव जिरायनानै रायलायदों बै जायगानिफ्राय नुहरसनदों नुहरनायाव आंखौ ओइ नोंथां होनना लिंहरदों नोंजों बिराद मोनसे इम्परटेन्ट खोथा दंलै ओमफ्राय मा खोथा फैनाय होननानै आंखौ बै जोंनाव बड'सा सारमोन जिरायनायाव आदा मजिलमोन जिरायनायाव आंखौ लिंना लाना थांदों आरो ओमफ्राय सिनाखि होदों आरो नैबे जोंनाव बड'सा सार नैबे मन्जिल सार होननानै ओमफ्राय आं बै समाव जोंनाव बड'सा सोर बेखौ सिनायामोन ओमफ्राय मन्जिल ब्रह्मआ सोर बेखौ सिनायामोन उनावहाय जेब्ला सिनाखि होयो आं मिथिबाय आरो जे फिल्म इन्डास्ट्रिनि मानसि होननानै ओमफ्राय बावहाय रिलेन्द्र बिथाङा होनबाय नोंथांखौ बिराद दरखार जादों माने नोंथाङा जोंखौ हेल्प होनो हागोन नामा माने नोंथाङा जोंजों थाफानो हागोन नामा खोथाया मा होनदों माने खोथाया ओरैबायदि जाबाय बर' फिल्म फेस्टिभेल माने एवार्डनि मोनसे दायथ' हरदों बेखौ खुंनांगौ आरो लोगोसे जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टजों लोगोसे सेन्ट्रेलनि जोंनि बर' सावथुन महरगिरिफोरजों लोगोसे जोंनि बर' सावथुनखौ बोरै डेभेलप खालामलांनांगौ बे खोथाखौ जों बाव रायज्लायगासिनो दं दा बेफोर हाबाफारियाव नोंथाङाबो जोंखौ हेफाजाब होनांगौ बे खोथाखौ आंखौ बुंबाय आरो ओमफ्राय आसा दे जागोन होननानै आंबो जिरायबाय ओमफ्राय रायज्लायबाय आरो बोरै मा बोरै खालामनांगौ दा बै बेलासि समाव आं जै बे आदा मन्जिल आरो जोंदाव सारमोनजों जै जिरायदों आं बे दिननिफ्रायनो दिनैसिम बर' सावथुन मुलुगाव जिरायनानै दं बे मोनसे फिसा काहानि आरो आंनि बर' सावथुन मुलुगाव हाबफैनायनि दा बेबायदिनो लासै दिनैसिम दं आरो लोगोसेनो मेन बिबानखौनो मोनखाबावबाय दा लासैथ' बिबान होगिरिफ्रा होदों खिन्थु आं गावखौनो एथ' उपजुक्त सानाखैमोन आरो दा मा नुनानै होखो दा होबाय जिथिया आंबो बिबानखौ गनायनानै रुजुननानै दायथ' हिसाबै जेसेबां गिलिरबाबो मावलांगासिनो दं आरो दा हानायमानि आं मोजांखौनो मावलांनो नाजागोन बर' सावथुन मुलुगनि फारसे आंबो दा लासैनो गोसो जालांगासिनो दं बोरै मोजां खालामलांनो दा जेसेबां हायो आं एसेबां आंनि गोसो गोरबोजों नाजागोन आरो 100%खौ होनो नाजागोन आरो दा आदा नैबे समाव ओरैबायदि मोनसे सम फैबाय माने इउटुब फैनाय लोगो लोगोना इउटुबावहाय खुनु रावनिबो जेनेबा कनसेन्ट लायाजासे माखासे एसे उन्दै गथ'फ्राबो दा जेनेबा इउटुब चेनेल खुलिनानै माने भिडिअ सर्ट मुभि खालामै हगारग्रा जाबाय आरोखि बे बहुद जाबाय आरो दा बे आयदानि सायावहाय आदाया बैसोर बायदि जायफोरनाखि सर्ट मुभिफोर खालामो बिसोरखौ माबा मोनसे सुबुरुन हरगोन नामा जाय फरायसाफ्रा दिनै बेफोरबायदि सर्ट मुभि खालामै बिसोरनि लेखा फरायनाया एसे अबहेला जालांदों आरो बा एसे नांथाबदों दा बिनि सायाव बेफोरबायदि लाइमोनफोरखौ जोंनिनो बर' फिसानि लाइमोनखौ माबायदि सुबुरुन हरगोन सानो आरो बे खोथायाथ' सिरियासआनो खिन्थु सोरबा इउटुब चेनेल खुलिदों सोरबा इउटुब चेनेल खुलिनानै मिउजिक भिडिअ बानायदों सर्ट भिडिअ बानायदों माबा मोनसे खालामदों आपल'ड होदों आर्निं जानाय जायै बेखौ जोंबो मिथिया बा जादोंबो जानो हागौ बा जायाखैबो जानो हागौ जोंहाथ' बेफोरखौ बुंनायनि मोन्थाय गैया बा राइट गैया खारन इउटुब चेनेलखौ बयबो खुलिनो हायो आरो सर्ट भिडिअ बा मिउजिक भिडिअ बा सर्ट स्ट'रि खालामनानै बयबो स्क्रिनाव प्ले खालामनायनि राइट दङ जोंहा बाव बुंनायनि जेबो मोन्थाय गैया खिन्थु राइट दं होननानै राइटखौ माने सिदा खारनांगौखौ उल्था खारबाथ' जानाय नङा माखासे जिनिसा ट्रेकजों थांनांगोन आरो दा जाय बिथांमोना बानायदों बिथांमोनाबो एसे नोजोर होनांगौ माने दायथ'आ बिथांमोननावबो दङ जे बबे खनायाव सोर मा खालामदों बेखौथ' जों मिथिया दा जोङो ओंखारखांनायनि उनावसो जोंबो मिथियो दा बेखायनो जाय बिथांमोना बानायदों बा जाय बिथांमोना बेनि प्रडिउसार बा डाइरेक्टर बिथांमोनानो जुदि एसे इनिसियेटिभ लायोबा एसे दायथ' लायोबा गासिबो मोजां जालांगोन लाइनाव खारजोबगोन मानो होननानै बुङोबा जुदि मिउजिक भिडिअ बानायोबा बा सर्ट भिडिअ बानायोबा जाय डाइरेक्टर बा जाय प्रडिउसार बिथांमोना फार्स्ट मोनसे खोथाखौ नोजोर होनांगोन जे गथ'आखौ जि मोनसे मेन रल होनो नागिरदों एक्टरखौ जि मोनसे मेन रल होनो नागिरदों मानसिया मेच्युर्ड नंगौना नङा नोंगौ बबेबा केसाव साइल्डनिबो मोनसे माबा थायो केरेक्टार थायो साइल्डनि केरेक्टाराव जोंहा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु मेन रलाव जुदि होयोबा जों माने प्रडिउसार बा डाइरेक्टरा साननांगोन जे मानसिया मेच्युर्ड नंगौना नङा हौवाबाबो हिनजावबाबो आरो बे मानसिया बेनि थाखाय जग्यता दंना गैया
जे एक्टर लाबाय एक्टरा एक्टर बायदि वेट दंना गैया माबायदि नायनो एक्ट्रेस लाबाय एक्ट्रेसा एक्ट्रेस बायदि वेट दंना गैया माबायदि नायनो बे मोनफ्रोमबो जिनिसखौ नोजोर होनांगोन आरो लोगोसे बिनि सोलोंथाइया माबायदि आं बुङाखै जे लेखा रोङिया एक्ट्रेस जानोमोन आं बेखौ बुङाखै लेखा रोङिया एक्टर जानोमोन आं बेखौ बुङाखै खिन्थु माने आं नैबे खेथ्रआवसो होननाय जादों दिनै बिदिनो जेनेबा एक्ट्रेस जानो मोन्दों एक्टर जानो मोन्दों बा फिसा फिसा सर्ट मुभि बानायनो मोन्दों मिउजिक भिडिअ बानायनो मोन्दों होननानै जोंनि बांसिन लाइमोनफ्रानो माने इउटुब चेनेलथिं आग्रह जाबोदों मिउजिक भिडिअथिं खारबोदों सर्ट मुभिथिं सुम्बुक बायदि बोहरदों दा बोजानाया न' डाउट जेबो नङा खारबोनाया न' डाउट मोजांसो खिन्थु मिउजिक भिडिअ बानायनानै सर्ट मुभि बानायनानै एक्टरानो जा एक्ट्रेसानो जा माबा मोनसे रलावनो जा बिथांमोना जाहाथे गावसिनि मेन डिउटिखौ बावा मेन दायित्वखौ जाहाथे बै बिथांमोना बावा सासे लाइमोन हिसाबै सासे फरायसा हिसाबै जाहाथे फरायनायखौ बावा लोगोसे न'नि दायित्वखौ जाहाथे बावा जे सर्ट मुभि खालामदों होननानै जेनेबा न'खरखौ बावनाय बिमा बिफाखौ हेल्प खालामनो बावनाय जाहाथे बिदिखौ खालामनो नाङा बैफोर जिनिसखौबो बिसोरो गोसोआव लानांगोन जाय बिथांमोना लेखा फरायो आरो जाय बिथांमोना लेखा फराया बिसोरबो दा सानजों जोंहाथ' लेखा फरायखाया जोंहा सिनेमा बानायनांगौ मिउजिक भिडिअ बानायनांगौ बे नङा लेखा फरायै मानसियाबो न'खरनि फारसे मोनसे दायित्व दं बानायखांनानै न'आव फैफिननानै न'नि खामानिखौ मावफिननो हानांगौ आरो दा जों बेफोर जिनिसखौ जों सानलाङोबा मिउजिक भिडिअ बानायग्रा एक्टरानो जा एक्ट्रेसानो जा सोरबा लाइमोन उन्दैयानो जा बा माबा मोनसे केरेक्टार रलनि मानसियानो जा खुनु माने बिसोरनि माबाया ट्रेकआ डाइभार्ट जाया समाव बबे समाव मा मावनांगौ बिथांमोना गावबा गाव मिथिलांगोन आरो माने एडजास्ट खालामनो रोंनांगोन नैबे दा अफ टाइम आं मिउजिक भिडिअ थांसै नै दा जोंना समा सफैफिनबाय आं दा एसे फरायनायाव गोसो होफिनसै माने मोननैखौबो समान समान लांफानांगौ मोननैखौ माने आं मा होननो नागिरदों फरायनायजों लोगोसे गासिखौबो समान समान लांफानांगौ मानो होननानै बुङोबा दिनै ओरैबायदिबो दङ फरायनानै बिराद फार्स्ट क्लास पास जाबाय मोजां साख्रि मोनबाय जेब्ला उनथिं नाहरो होनबा मा जायो आं संसाराव जेबो मावबोआसै मोनसे रियेलाइज जायो माने आं संसाराव जेबो इन्जयमेन्टखौनो लायासै खारन जेब्ला फरायनानै जोबहैबाय जेब्ला फरायनानै मोनसे मोजां साख्रि जानानै सेटेल जाबाय आरो बियो माने बै समखौ मोनफिना आरो बेहा रंजानायनि सम थाहैला बे समाव बेहा बे समाव मा गावनि डिउटिनि फारसे दायित्व गावनि समाजनि फारसे दायित्व गावनि फेमिलिनि फारसे दायित्व बे मोनथाम दायित्वआवनो बिनि माबाया समा जोबहैयो आरो बेखायनो आं होनगोन साफ्रोमबो लाइमोनफोरखौ मोनफ्रोमखौबो समानै लांनो नाजा लेखा फरायनायखौबो दागार रंजानायखौबो दागार खिन्थु समान समान लांफानांगोन आरो मोनसे खोथाखौ बिराद गोसो होनांगौ जोंनि लाइमोनफ्रा जे जोंनि रंजानायाव जेनेबा आंबो दासो लाइमोन बायदिखौनो होनसै आंबो जेनेबा जोंबो गोलैयो माने लाइमोन माने उन्दै उन्दै बेल' नङा लाइमोनफ्राल' रंजाया गिदिरफ्राबो रंजायो बेखायनो आं कमन हिसाबै बुंनो नागिरदों जे लाइमोनानो जा बा सोरबा गिदिरानो जा सोरबा उन्दैयानो जा ओरैबायदि रंजानांगौ माने जाहाथे गावनि रंजानायाव बा जोंनि रंजानायाव मालाया दुखु मोननाङा जोंनि रंजानायाव मालाया रंजाफानायाव आपत्ति गैया खिन्थु जोंनि रंजानायाव मालाया दुखु मोनोबा बेखौ रंजानाय होना बेयाव आरो बै रंजानायाव आंनि रंजानायाव बा सोरनिबा रंजानायाव मालाया दुखु मोनोबा आंहा सेटिसफेक्सन गैया गोसोआव आं सान्थि मोना अब्ला बैबायदिखौसो रंजानांगौ जायखौ रंजायोबा आंबो रंजागोन मालायाबो रंजाफागोन समाजाबो रंजाफागोन होमबासो जोंनि नैबे इउटुब चेनेलाव जाय जाय उन्दै उन्दै गथ'फोर फैदों बा जाय जाय मिउजिक भिडिअ बानायदों जाय जाय सर्ट मुभि बानायदों बिसोरनि गोसोआबो सान्थि समाजनि मानसियाबो नायनानै गोजोनगोन होमबा गासिबो मोनसे लेभेलजों खारगोन आरो आं दा बे खोथाखौ बुंनो नागिरदों आरो बेखायनो जोंनि लाइमोनफ्राबो गावसोरनो बुजिनांगोन गावस्रा इउटुबाव फैनाया गिदिर खोथा नङा मिउजिक भिडिअ बानायनाय गिदिर खोथा नङा बानायनो हायो बयबो खिन्थु बेखौ बानायनायजों लोगोसे गावस्रा मा दायित्व दं बेखौ मावफालाङोबानो गासिबो अके बावनो नाङा आरो खिन्थु जोंना मा जायो बांसिनानो ओरै फैनानै बै मेन डिउटिखौ बावबोयो दा बिदि जानो नाङा आं दा बेखौनो
खावलायनो लुबैयो आरो जोंनि लाइमोनफोरखौ एकदमबारे जोंना आदाया एकदमबारे पारफेक्ट बाथ्राफोरखौ बुंबाय दे समाजाव जे बाथ्राफोरखौ जोंनो नांथारगौ बे बाथ्राखौ दिनै आदाया एकदमबारे थन्न' बुंबाय ओंखायनो आंबो खावलायदेरनो होननानै मानोना नोंगौ जायफोरनाखि जेनेबा दा उन्दैनि मानसिफ्रा माने सर्ट मुभि बानायो नङा होमबा बेवहाय न'आव माखासे पइन्टसफ्रा सिखाराबो जानो हागौ नङा होमबा जेनेबा भिडिअखौ मा थाखाय बानायो नङा होमबा आदा जेनेबा माबा मोनसे समाजनो माबा कन्ट्रिबिउसन मेसेज होनाय बिनि गेजेरजों सोरखौबा आखुखौ सोलायलांनो थाखाय बिदिनि थाखायसो ना जेन'बा भिडिअखौ बानायो दा बावहाय जेनेबा बै जायखौ देरफुनाय बिसोरो मा पइन्ट सोगोन ना बुंथावै बाथ्रा पइन्टखौ सोनो हागौ होमबा बिनिखौ नायनानै सोरबा गथ'आ सोलोंलायगोन माहा मोना नों बे बाथ्राखौ आं भिडिअआव मोन्दों भिडिअआव बिदि होनदों दा बे आरो मोनसे ओंखायनो आदाया जे बाथ्राखौ बुंदों बे पारफेक्ट बाथ्राखौ बुंदों मानोना बेबायदि जोंनो समाजाव नांगौ मानोना दिनैसिमबो जोंनि समाजा हारिमु बिथिङावनो बा इट्स एन्ड एभ्रि बिथिङावनो दासिमबो बारा डेभेलप जायाखै बेनिखायनो जों दानिफ्रायनो हमथा माने थांनांगौ आरो ओमफ्राय नैबे बाथ्राखौबो बुंनांगौ माने मेचुरनि बाथ्रा दं सैथो बाथ्रा मेचुर जानांगौ आरो लोगोसेनो बावहाय ओरैबायदि जायो हमना लादो दिनै जुदि आङो सावथुन मुलुगाव जुदि आं एक्टरनि रल लाबाय बिराद मोजां आखुनि आं बिफाव लाबाय आरोना जुदि मोगथां जिउआव जुदि बियो ओरैबायदि माने सिखाव गुननो माबा गुननो बिदि जाबाथ' जानाय नङा मिलायनाय नङा औ दा मा होनबाथ' सोंखारिगोन नै होनबाथ' ओरैबायदिसो थाङै थुङैनो माने सावथुन मुलुगाबो मोनसे बदनामाव फैयो नायनाय नङा रावबो बिराद गिदिर बाथ्रा बे ओंखायनो जों बेखौ साननानै जोङो मावलायनांगौ दङ होमब्लासो जोंनि सावथुन मुलुगाबो डेभेलप जागोन जोंनि कालसारनि फारसे जोङो दिन्थिनो हानाय बे माबाखौ जों मोनगोन